बिक्रम दैमारी, कास्टम बसुमतारी आरो प्रहलाद ब्रह्म बिथांमोना जोंनि ओनसोलनि नङा, गुबुन जायगानिफ्राय बेबादि जोंनि थाइसुगुरि गामियाव फैनानै राजनितिकनि आसा मोनसे मिजिं लानानै बिथांमोना दावराव दा खालामथों। बे खोथाखौ सोर आरो मानि थाखाय बुंदों? भिडिअ'आ गुसुंब्लाबो जोबोद इम्पर्टेन्ट जागोन रायजो राजाफोर, नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनैनि भिडिअ'आव इम्पर्टेन्ट खोथा सावरायगोन। ओनसोलाव बा गामियाव खौसेयै थालायनानै संसार जायो, रायजो जायो। बे ओनसोलनि मिलिजुलि रायजो जालायनाया समाजनि मोनसे बाहागो। बे हिसाबै गुबुन जायगानिफ्राय इलेक्शननि पारपासाव फैनानै खोथा बुंफैनायाव गरम जानानै दावराव दावसि जानायखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा लुबैया। जानो हागौ बयनिबो ओनसोलाव दावराव दावसिखौ लुबैया, नाथाय इलेक्शननि पारपासाव दैदेनगिरिफ्रा मानो फैयो, इलेक्शन जाखांनायनि उनाव मा मोनो, मानि थाखाय बिथांमोना खोथा होफैयो आरो प्रमिस खालामलायनांगौ जायो रायजोनि थाखाय, बेखौबो नोंथांमोन बयबो मोजाङै मिथिखागौ। दा दिनै बेबादिनो मोनसे घटना UPPLनि सोद्रोमाफोरनिफ्राय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि, थाइसुगुरि, नटगङिया बे ओनसोलनि माखासे रायजो राजाफ्रा सिदा खोथा बुंबाय, जों सरकारजोंनो थागोन, जों सरकारखौनो मालाबाबो नागारनानै गुबुन दोलोआव जेसेबांखि खोथा बुंफैया, जेसेबांखि प्रतिश्रुति होआ मानो जों दोरोदनाय नङा होननानै स्पष्ट भाबै रायजो राजाफ्रा बुंबाय, बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा। आरो बिथांमोना बुंबावबाय जे गुबुन जायगानिफ्राय फैनानै इलेक्शननि पारपासाव जायखि दैदेनगिरि जाया मानो बेबादि मोनसे अर सुथावथाव, दुंहाव थासारि जाथावथाव माखासे खोथाफोरखौ बुंफैनो नाङा होननानै बुंदों बिथांमोना। जानो हागौ कंग्रेसनिबो फैनो हागौ, BPFनिबो फैनो हागौ, UPPLनिबो फैनो हागौ। दा बिथांमोना सोरखौ बरायो, सोरखौ लाजानो लुबैयो आरो बैसोर बिथांमोना मा बुंदों बेखौ साननांगौ जानानै फैयो। ज' बिसेसकरि साथाम दैदेनगिरिनि मुंखौ लादों बिथांमोना, बिक्रम दैमारी आदा, कास्टम बसुमतारी आदा आरो प्रहलाद ब्रह्म आदा बिथांमोनखौ। दा थांनाय माखासे समाव बिक्रम दैमारी आदानि खोथाखौ बुंनोसै आं। जे बुस्थुखौ नों आंजों मिथिया बेखौ माखासे एभिडेन्स मानि फोरमान बिलाइ लानानै बिथाङा खोन्थागासिनो दं। नै ओरै जोङो खौ थगायदों, बे ओरैसो होननानै बिथाङा फुरा प्रुफजों लोगोसे खिन्थायो। दा बेनिफ्राय जों रायजो राजाफ्रा नलेज लानांगौ जायो। जोङो एसेबां फैथों दैदेनगिरिखौ बरायनांगौ, जों रायजो राजाफ्रा माबा मोनसे बिसोरनिफ्राय आदाय खालामनानै लानो हायो नामा? नाथाय अनलि इलेक्शन टाइमाव प्रतिश्रुति होनानै खारखुमा लांग्राखौसो जों बरायनो नाङा। दा बिथांमोना माबा मोनसे दैदेनगिरिखौ वेलकाम खालामनानै बिथांमोननिफ्राय माबा मोनसे आदाय खालामनानै लानांगौ आरो। हाबनाय हाबैखौ आं बुङाखै, हाबनायाथ' मोननैबो हान्जायाव लोब लोब। आरो बै नटगङिया ओनसोलनि रायजो राजाफ्रा सिदा खोथा बुंबाय जे जोङो रावखौबो माइकाप जुजाब बासियाखै, गभर्नमेन्ट गैयै दोलोआव थानाय थारमाने BPFआव थानायफोरनोबो जोङो न' होदों, अरुनदय होदों, बिथांमोना फोरमानजों लोगोसे खोन्थाना होदों। आरो जोंनो बेबायदि मोनसे दुंहाव थासारि जाथावथाव खोथाफोरखौ जोंनो नाङा, जोंनो बिदि एडभाइसखौ नाङा होननानै बिथांमोना बुंदों। मोननायाथ' सेन्ट्रेलनि आसनि, स्टेटनि आसनि हिसाबै बयबो रायजो राजाफोरनो होनाया मोजां, आरो होयोबानो बै होग्रानिनो लाब, नोंथांमोनखौ मोजां मोननानै बयबो लोब हाबैगोन। दा बेनि सायाव आंनि बुंनांगौआ बेल'नो, जाय रायजोनि मोजां खामानि मावगोन बेनो देरहासार जागोन, बेखौ रावबो हमथानो हाया। दा बेखायनो नोंथांमोन रायजो राजाफ्रा मा सानदों बिनि सायाव कमेन्ट हरबानो जाबाय, आं नेनानै थागोन आरो आं फरायखायोबो। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।